hello लोगोफोर गुड मर्निं होननांगोन गुड मर्निंबो होननो हाया 12ता जाबाय खिन्थु जाबाय जे 11ता जाबाय नै ओंखाय गुड मर्निं होनदां जियानो जा लोगोफोर जों सानैबो दा बेरायनो थांलायनोसै एसे दिनै न'आवबो मा खालामबाय थानो बरिं दा खामानिफोरबो गैथ'खाया नालाय दायो एकदम फ्रिखा ओंखायनो ओरैनोसो थानाय जायो ओंखायनो आंहा थिख्लिखौ एसे बेरायहोना लाना फैलायनोसै मायावबा जायगा गोदान ओंखारदोंनो थ' नागिरलांनि माबायदि जायगाया नायनि ना मा होनो हा बिदि नायनानै रायलाय थ' बिराद लोमजादों दे लोगोफोर गुजुबाय थादों आं एकदम गगा मोनदोंबो ओमफ्राय थेवबाबो हिन्जावनि खाथिराव थांनांसिगोन दायो बेरायहोनांगौ बेखौ बेरायहोना लाना फैनि जोबजासिम नायदो भिडिअआ माबायदि जायो दिनै लोगोसे दे लोगोफोर थांसै उन्दुनो ओंखारलाय लांबाय मानसिया बेरायनो थांनो नागिरनायानो उन्दुनोसो ओंखारबाय नै लोगोफोर उपाय गैया थांसै बरियानो मा जायगा गोदान लामाया गाज्रि हाजिरा लामायानो मा जायगायाव ड्राइभारानो जालायग्राया हमदायाखैना आङो लांबाय थानांगौ सुसकेट ना मा बेखौ जि सान्दुं गोसा लोगोफोर बेयाव बेरायनो लाना फैदों आं थिख्लिखौ दिनै डेन्जार सान्दुं दे ओमफ्राय थेवबाबो जोङो रिल्स बानायना थांनि सान्दुं गोसाबाबो सानैजों ओमफ्राय केमेरा हमना होग्राबो गैया नालाय थ' लोगो फैगासिनो सोगोमा दा थ' बे हमना होगोन आरो ना केमेराखौ थ' एक्ट्रिस बानायनांगौ नालाय हिन्जावखौ ना मा होनो बिमा चल' पार्कआव हाबैनि ओरैबायदि सान्दुं मानसि सानसे मोदानजोबो आरो ना लोगोफोर थेवबाबो नायदो जोबजासिम भिडिअआ माबायदि जायो दे जों माखासे रिल्स बानायनि नायलांबाय था नायनानै बुंलायनोसै नायलांबाय थ' लोगोफोर हाबजेनबाय नै सिङाव जोङो होनलायदों थ' एक्सुवेलि लोगोफोर जोङो थांनायनि प्लेनिङा बेयाव नङामोन जोङो माबायावसो थांनो नागिरदोंमोन बै गोदान ग्रासलेण्ड ओंखारदोंनो दावराव जाबाय थादोंना दा बिरादनो माबा धमाथिं नामा बेयाव थांनायनि प्लेनिं खालामदोंमोन ओमफ्राय गैयासै सान्दुंजों बिथिं लोमजादों नालाय देहायाबो एकदम बोरैबा जादों गगा मोननायजों लाबजों ओंखायनो जादिया थांजासै आरो ना फैफिनबाय जोङो ससेनिफ्राय हाला दुरबल मोनगासिनो देहाफोरा बे लोमजानायजों ओमफ्राय जोङो पार्कआवनो हाबफैबाय बेयावनो रिल्स बानायगोन आरो ना दा लोगोफोर थ' जोबजासिम नायलां भिडिअआ माबायदि जायोना थ' रिल्स बानायलायनोसै रिल्सआ एक्सुवेलि भिउआ खारगासिनो बिराद इन्ट्रेस्ट नांदों फेसबुकआवबो 2 लाख गाहाम खारदों आरो ना ओमफ्राय बिराद मोजां नांदों आरो ना थ' बेनि थाखाय थेंक इउ नोंथांमोननिसिम नायनायनि थाखाय भिडिअखौ थ' दिनै बानायलायनोसै थ' जोबजासिम नायदो ना मा होनो बिमा गालिलि बेबो गगा मोनदों सान्दुं गोसायाव सेस जाबजोबखायो बेयो नै गालिलिनो आंथ' गैया गोसोम जोंख्लाबखायो आइखौबो थाफानो समाया लोगोफोर जों दायो रिल्स बानायनोसै नै केमेरामेना मोनफैबाय दासो गब्लाब्लानो नायदो नैथिं खनसे हायेन आइ एम दा केमेरामेन होनलायदो दा बे केमेरामेन लोगोफोर जोंखौ फट' खेबगोन थिखांगोन खिन्थु केमेरामेनबाबो बे केमेराजों नङा दे लोगोफोर बे माबाजोंसो मबाइलजोंसो थ' नै जोंना थिख्लिखौ भिडिअ बानायनोसै दायो रिल्स लानोसै ना मा होनो हा गाव जिरायनानै थालाय आथिंखौ फोलावलायामाय नों खनसे एकदम मोदानजोबखायो नै मानसिया गुफुर ओंखायनो बगामुलि खाथियाव थाबानो समाया लोगोफोर मा बुंनो दा बिराद दुखु मोनो आं एखनबा बेजों आयनायाव नायजाबबाथाय एकदम सावथालसो नाम दोननोसैना आंखौ लोगोफोर सावथाल आंनि नामखौ सावथालसो दोनसिगोन बेयो आदिबासि गोसोमखाय ओमफ्राय गावहा गुफुर नालाय ओंखाय
गुफुरबाबो गुफुर गोसोम होननानै गारना खाराबानो जाबाय नैसो ना मा होनो लोगोफोर जियानो जा मा होनो गोसोमबाबो बेबायदि गुफुर गुफुर हिन्जाव मोनोनो रोङोबा नामा नंगौ हा हाथाइखौ लोगोफोर नोंथांमोनहा देखायलाय बेनि हाथाइया गेसें लोगोफोर हाथाइया गेसें माने मिनि एन्जरनि बायदि थाइसे दङ फिसानियाव फिसा हाथाइया गेसें आरोना ओमफ्राय केमेरायाव एसे बोरैबा नुयो खिन्थु रियेलावबाथाय बिदि नुवा एकदम हाथाइया नैबे थाइसेया मिनि एन्जरा बै बेदर रुख्रुबग्राया रेख्रुबनो बेबायदि बेना लोगोफोर जों जियानो जा रिल्स बानायनोसै नामा फैदो गोरै सिखारनो बालायलायो मानसियानो फाग्लासो जागोनलै बेजों बानायलायनोसै रिल्स लोगोफोर थ' लोगोफोर दायो जोङो रिल्स बानायनाया जाबाय बर्थमानाव एकदम गुंग्राय फेफुफाबा गुंग्राय ओंखारगासिनो बेनाबो आंनाबो सुरुबाय थादों सानैनियाबो एकदम गगा मोननाय लोमजानाय आरोना सानैबो माबा माबि नेगेटिभ सानलायनांगोन ना नोंथांमोना खिथानाय जोङो चिराङाव थांनानै बै दंग'फ्राव दुगैनाय मानाय बेफोरजों एकदम दैया चेन्ज जाहैबाय नालाय बेजों लाबजों लोमजाबाय बे आगे एकदम हामाके होनलायदो थ' आंना केमेरामेना नै बेखौ फट' लानांगौ दा फट' देन्जार हेन्डसाम नुबावदोसो फाग्लाखौ हेन्डसाम नुखायो गोजौनो देन्जार केमेरामेना ना फाइनेलि डान होनलायदो कमप्लिटेड जोंनिया भिडिअ मेकिं खालामनाया होनलायदो थ' जियानो जा जोङो दा न'आव थांनि थ' दायो जोबथ'बाय आरोना लोगोफोर